Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आं लाबोदों नोंथांमोननो फेसबुकनि माखासे फानि मिम्स। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। माथो लोगोफोर भिडिअखौ आवगाय दिनै जों फैदो। उन्दुनो ओंखारा हराव गोजोन गैया सानाव मा बेनो नामा बाबा मोजां मोननाय? बाबा नङा फिसा, बे गोलोम बोथोराव बयबो बेबायदि जाखायो। डक्टर नों सानफ्रोमबो मोजां देहानि थाखाय एक्सारसाइज खालाम। हंला सार, आं सानफ्रोमबो फुटबल क्रिकेट गेलेयो। डक्टर जोबोद मोजां। बेसे गोबाव गेलेयो नों? हंला जेब्लासिम मबाइला बेटारि ल' जाया अब्लासिम। फुंनिफ्रायनो होसोगासिनो फाग्लिया सिखा लाना। आं ओरैनोसो बुंदोंमोन आंनि बिखा बोखावना नायोब्ला नोंनि नाम नुगोन होननानै। नंगौ नामा? गावनि सिमांखौ माब्लाबाबो आद्रा दाखालाम। उन्दुबाय था। लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां नाङोब्ला लाइक खालाम, लोगोसे आंनि भिडिअ कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि भिडिअफोरखौ नायनानै शेयार खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै आरो बेल आइकनखौ थुना हो। होमबानो बाय बाय।